हेलौ लोगोफोर नोंथांनि थाखाय आं गोदान भिडिअ लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि सिगांनो थाम्बनेलफोरावनो हमनो हाखाबाय लोगोफोर बे भिडिअआ मा दिनैहाय जादों लोगोफोर चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दादगारि एबा खराइमारि फरेस्ट रिजार्भ एरियायाव थानाय सावथालफोरखौ दिनैहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एभिक्सन खालामगोन एबा होस्रांगोन लोगोफोर माने दाख्लैनो सरकारानो नटिस होखादोंमोन बिथांमोनखौ होस्रांगोन एबा होखारगोन होननानै दिनैहाय बिथांमोना गारि गुरि लानानै फैनानै बिथांमोनखौ होस्रांगोन आरो थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो गोसोआव माबायदि मोन्दों नोंथांमोना बिनि थाखाय नोंथांमोना कमेन्टआव फोरमायलानो जाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर आरो दायो नै लोगोफोर आङो थांगासिनो दङ एकदमबारे हाग्रा गेजेरखालै मैदेरबो ओंखारहोलाङो नै बेहाय ओमफ्राय आं आरो हारसिंनो नै ओमफ्राय दा फरेस्टारफोर थांबाय होनदों एसएसबिफोर नै गारि लिंकआबो दङ नै थाङा दासो थांनायनिखा आरो नै बेहायबो दंमोन नै बाव माखासेखौ बुख्रुखांबाय नै बाव माखासे बुख्रुमनानै दोनबाय नै बेबो दङ नै जिरायदों नै আপুনি কি সান্তালি না ছোটরা মিছল আছে আচ্ছা আচ্ছা আমার মন্দির ঘরটো ভঙায়া মানে মন্দির গাছের তলত রাখি মন্দিরটো ভাঙে দিল মন্দিরটো ভাঙি দিছে কোনটো আছে মন্দির এইটোই আছে স্যার এইটো মন্দিৰ আছে না হয় স্যার আচ্ছা আচ্ছা এইটো গাছের তলত মন্দিরটো রাখি দিয়ে সব ভাঙাই দিছে মানে মন্দির मोननो बे बिथांमोननि बे मन्दिराखौ बुफायदो आरो এই যে ভগবানের তাত রাখি मन्दिर बुफायदों नै बिथांमोनाबोनो फुजियोमोन नै मन्दिरमोन दङ नै दा बिथांमोना राभाव আছে नाকি राजबंशी আছে नेपाली মানুহ আৰু राजबंशी उराव আচ্ছা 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 মন্দিরটো কি ভাঙাবা লাগে না মন্দিরটা রাখিলে না মন্দিরও ভাঙিছে না गिर्जा আছে এইফালে আচ্ছা আচ্ছা দে दा बिथांमोना नै मन्दिरखौबो दा बिथांमोननि मन्दिरखौबो बुफायदों दा बिथांमोना मन्दिरखौ दिन्थिबाय मन्दिर बुफायनायखौ आरो दा हनैयावबो दायो गिर्जा दं होनदों बिथांमोना खोन्थादों आरो माने जाय बिथांमोना हिन्दु धोरोमनि मानसिफोर बिसोरो मन्दिरबो सिफायबाय बिनि उनावहाय दा गिर्जाखौबो बुफायनायगासिनो दङ होनना बुंदों दा बुफायबाय खोमा गिर्जामोन नामा बियो हनै दा बुफायगासिनो दङ नै दा ज' लोगोफोर नायलांदो बेयाव गंसे बुफायबाय नै आरो नै बेहायमोन न'सेमोन नै बेहाय नैबेखौबो बुफायसिगोन नै
नैबो न'से दङ बो न'से दङ नै दायो नैबो न'से दङ बेखौबो बुफायगोन बिसोरो नै जिसिबि फैबाय खाथियाव नै अब्ला नै आं बेयाव न' सिङाव हाबनि लोगोफोर बिथांमोना माबायदि थायो न'आवथ' जेबो गैया नै बिथांमोना अलरेडि माने साइड खालामनानै लाखादों आरोना खालि आरोना नै सिङावहाय माने नटिस होनाय लोगो लोगो बिथांमोना मोनथिनाय लोगो लोगो गावसिनि सि जोम थुसि लथाफोरखौ बोथ्रोदना लाखाबाय आरोना ओमफ्राय दा नैबो गंसे दंबावो गंसेखौबो बुफायगोन माने हायाबोलाय इसेबां मोजां नङाना लोगोफोर नै अब्लाबो सावथालफ्रा नैबो दखल खालामनानै थाफैदोंमोन आरोना माने गासैबो अन्थाइ गोजाखा नै आबादबो मावना जाथावबो नंखाया बेबो सि जोम थालांदों खोमा एबा सोरनिमोन बेबो सावथालनिनोखा खराइमारि होननायखाय आं एसे जायगाखौ मोजां सानदोंमोन दादगारि एरिया साइडआवहायनो बिराद गोथौ आरोना एकदम हाग्रा एरियाखा आरो हो माने नायोला भुटान बर्डारा खाथियावनो खासै हबनखासै भुटान बर्डारा बारा गोजान नंलिया अब्लाबो बिसोरो बिराद गोथौआव हाबनानै थाफैदों आरोना नै माने बर' गैया आरोखि बे साइडआवहाय बिसोरनो गोजा आरो गासिबो बे सावथालफोर गोजा आरो इयो हायाबो मोजां नङा एकदम अन्थाइबारि गोजा आरोना नै दंफांफ्राबो नै गोरान गोजा गासैनावबो जेरावबो दायो नै बेखौबो बुफायगोन नै दिनैहाय हयथ' जों सिफायाबो जानो हागौ बै औसिगुरियाव जिहेतु जोंनिफ्राय गोजौ लेभेलनिफ्राय दोनदो दे उनावहाय माबा मोनसे जागोन बे बाथ्रायाव जोंनाव निर्देश हरदों जिहेतु जोङो थांनाय बाराव सिफायनांगौ बायद' जादों जिहेतु बैफोर एरियाफ्राव जायफोरखौ जों इभेकसन खालामदों बेयाव सुबुं थानायनि मोन्थायानो गैया जिहेतु सुबुङा बेयाव हाबनानै थानो मोननायनि मोन्थाय गैयाब्ला बेयाव सोर सुबुङा फैनानै गिर्जायाव सार्भिस खालामगोन बा माबा मोनसे मन्दिराव जों फुजा खालामगोन दा बिनि मिनिंलेस जायो हिसाबै जोङो बेफोरखौ सिफायलांनांगौ बायद' जादों बेखिनियानो आरो मा जायगाफोर एरियाफोर नोंथांमोननि माबा दंबावो थांखि दंबावो जोंनि चिरां जिल्लायाव जोङो इतिमध्ये जों दिनैहाय सेकेन्ड टाइम देग्लायनि गेजेराव दिनैहाय खालामनायनि उनावहाय जों मार्चआव लागोन जोंनि चिरां जिल्लायावनो दंबावो फादामबारि अन्थाइ थाइथाम होननाय बैफोर ओनसोलाव जों खालामनांगौ जादों बेबो एकदमबारे फ्रेश इन क्रस आरो बिनि उनावहाय गेजेराव जों हयथ' क'क्राझार जिल्लायाव थांगोन क'क्राझार जिल्लायाव जोङो उल्थापानि लंसुं आरो माखासे साहा बागानफोर बानायनाय दङ बेफोरखौ जोङो इभेकसन खालामहैगोन बेनिफ्राय मोनसे खोथा लास्ट कुइसन सार दा बेयाव थागिबिफ्रा बुङो थाग्राफोरा बे सिगां सिफायजेननाय समफोराव जोंखौ बादा होफैयाखै होबथाफैयाखै दा जोंहा खस्थ' खालामनानै एसे एनै न' लुखांनानै बोसोरथाम बोसोरब्रै बा 6-5 बोसोरनि उनावसो जोंखौहाय होखारफैदों सिगां मानो होखाराखै नै बेफोरबायदि खोथा बिराद ओंखारदों आरो बिनि सायाव सारा मा बुंगोन बिथांमोनहा जिहेतु थानायनि सिगां जेराव थानो लादों बेयो सरकारि हा बेयो फरेस्ट रिजार्भ फरेस्ट एरिया बेखौ मिथिनानै लानाया गोनांथि दंखायोमोन बेयो अलरेडि रेस्ट्रिक्टेड एरिया बेयाव थानो मोनखाया जिहेतु दिनैहाय बेयाव जों खनथाम जाबाय होमब्ला जोंखौ बोरै बुंनो हायो जे जों सिगाङाव माना खालामाखै होननानै अलरेडि इभेक्टेड बेयो 3 टाइम्स बेनि जोङो सिगाङाव बुंदों आगे पिछेबो बुङो जेब्लानो मानसिफ्रा हाबजेननो लायो जेब्लानो मानसिफ्रा हाग्रा दाननो लायो जों बे समावनो बादा होखायो बिथांमोनहा गावसिनि सुबिदाखौ लानो थाखायसो हयथ' बुंदों बेखिनियानो आरो
गय फुलि दंमोन नै गय फुलियाखौ बुफायना होबाय